बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। जों बयबो मिथिगौ रासिया इउक्रेननि दावहाया गिख्रंथाव महर लानायखौ। इउक्रेनाव भारतनिफ्राय गोबां फरायसाफोरा थाबथानानै दङ। बिनि गेजेराव बिटिआरनि गोबां फरायसाफोराबो थाबथानानै थानायखौ खौरां मोननाय जादों। दासिम सानै बर'नि फिसा डिजि बसुमतारी आरो उदांस्रि बसुमतारीया इउक्रेन रासियानि दावहाथिलिनिफ्राय गावनि हादर भारत फारसे सफैनो हाबाय। नाथाय उदालगुरिनि सासे बर'नि फिसाया खैफोदाव। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नलबारिनि स्वर्ण बसुमतारीनि फिसाज्ला अर्नब बसुमतारी मुंनि सासे फरायसाया रासिया आरो इउक्रेननि गेजेराव दावहा जानायनि जाहोनाव दुखु जारलायाव गोग्लैनानै दं। अर्नब बसुमतारीया सानफ्रोमबो बांकार सिङाव थाखोमानानै गावनि जिउनि रैखाथि होनो गोनां जानानै दं आरो न' फारसे फैफिननोबो राहा मोनाखै होनना नखरा फोरमायदों। अर्नब बसुमतारीनि बिमाया भारत आसामजों लोगोसे गुबुन गुबुन रायजोनि फरायसाफोरखौ जाहाथे सरकारा न'सिम मोजाङै मोजां लाबोनायनि राहा लायो, बिनि थाखाय आसाम आरो भारत सरकारनिसिम खावलायो।